गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आं रगार होफैदोंमोन हेलौ फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि भिडिअ जाबाय पूरा मस्ती धमाका क्रेजी सीन होने वाला है डायलगा सोरनि नोंथांमोना मिथिखागौ दा जों थांगासिनो उदालगुरि तो आंनि भिडिअआव थाफाबाय था नायबाय था होनबानो मिथिगोन थेवबो मिथिखाबायानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै थेवबो नायबाय था फाइनाली जोंहा मोनफैबाय उदालगुरि कलेजाव दा बहुत मानसि दं आयौ दा बुंसै आरोना ओरैबो तामाम मानसि आयौ बिथाङा दाबो सौफैयाखै नेगासिनो आंनाथ' मोदोमा मावजोब्बाय आरोना माला फैयो नेगासिनो दङ जा साबस्क्राइबार लोगो मोनदों नै खरसा जोब्बाय जाना सारिता जासिगोन टाइमा दुइटायाव होननाया दा जासिगोन सारिता माने ट्राफिक जामनो आरो लामा बिराद लाखिजायोना बेयो ओंखायनो लेट जाबाय आरोना थ' एसे नेबावनोसै आरो फैबाय जेब्ला नायनानै थांनांगौ ना यस थ' मोनफैसिगोन एसे सम दंबावो बेरायनो एसे बेरायबावसै चेक खालामदो बाहाय मानसिया खम सिङाव ओरैबायदि मानसि दङबा दा बुंसै आरोना ओरैबायदि नेगासिनो आयौ दा बुंसै आरोना सोरबा ओरैनो फैगौ होनबाबो ओरैबायदि नेनांगौ बाब दा जोङो गसंना दङ एकदम सेरावनो ये बहुत स्पेशल होने वाला है जॉय बोलो एक साथ लेंगे से गाइस हां मैं बोलूंगा जॉय बोलो और आप बोलना हरनी ठीक है जॉय बोलो भाई पीछे वाले लोग तो सुन नहीं हो गए आवाज नहीं आ रही गाइस जॉय होम गाइस जॉय होम गाइस जॉय Joy boy होने आराम से चांद करो सबे मेरा गिरी क्या बोल रहा चांद आएंगे चांद आराम से वो ayo aneh sudah mwnbai oरैबायदि एक्साइटेड आंनो मोनबाय aronai गांसे मोनबाय बाबो बै आगर दा बिनि थाराव दङ आहा आरनाय सोदोंबाय ना
थांगोन बाबु बायान थार खिथिदो बाबु बायान थार खिथिदो बास नै दांनाय नायदो गारिखौ गोजाननिफ्राय फैनाय ना गुदुं जागोन गोजोननाय मोनदों आरो ना हाबगासिनो मोननानै ओरैबायदि फुरथि आं दा मोदोमानो ओरैबायदि हाबलांदों आङो ना बायदि बाबुया फाइनालि भिडिअ सलायबाय थायोमोन बाबुया माने माबासो UK07 राइडारसो बिकास दानि नेक्स्ट लेभेल बहुत गोजोननाय मोनबायना लोगो मोननानै जों बेसे साबस्क्राइबनिफ्राय लोगो मोजां मोनोमोनलाय बेखौ एक्चुअली आङो ना 500 नि सिगाङावमोन आरो ना अब्लानिफ्रायनो बेखौ फल' खालाम दिनै फाइनालि खाथियावबो नुबाय आंनो दांनांबावबाय आखाइखौ ओरैबायदि गुरैबावसो आखायाबो खावनायावनो हरदोंसो मा होननानै बुङो आरनायबो सोहैबावबाय बरिया सुपार मास्टार ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आङो ना एकदम आर'नाइखौ सोनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आयौ दा बुंसै आरो ना सिमाङाव माने बाब्राबसिगोन आङो ओरैबायदि खाथियाव थांनानै बाब्राबदों आङो दा बुंसै आरो ना दा थांसै जोंहा आर'नाइ सोनो मोननानै आरो माथो नांबावगौ ने आरो सिङाव ओरैबायदि गरम थानोनो हाला आरो ना मोनगबाय जायखिजाया दा थांनोसै बाय बाय बाबु भैया आरो नेक्स्ट लेभेल होनदो दुखु मोनबाय आंहा मिथिबायना आर'नाइखौ आङो बिकासनो सोनो बावबाय जोंहा बिकास भाई नेक्स्ट लेभेलनो सोनो बावबाय आङो ना मानो होनबा ओरैबायदि भिर ना ओमफ्राय सोनो हास्लाबासै आं खालि इउकेनिल' हाखु दाखु खुनुरुखुम सोनो मोनबाय आं ओमफ्राय सासेनो सोनो मोनासै गोसोखौ बिराद गाज्रि मोनबाय दुखु मोनबाय आरो मालाबा लोगो मोनबावगोन ना इयाव सोनोसै आरो ना थ' जोंहा नै जेडिएक्स भाइयासो गानबाय आं गानबाय बियो माबानिमोन आरो ना बिकास एट्रिनिमोन नेक्स्ट लेभेलनिमोन ओमफ्राय सोनो मोनासै माने कारना मा मिथिगौ ओरैबायदि भिर माने माने थांनोनो होआ माने एकदम माने मा होननानै बुङो मा होननानै बुङो सोनो मोनाखै बावनो माने भिरजोंनो माने मोननै जाबखादोंमोन आङो आर'नाइखौ मोननै जाबनायाव मोनसेल' थांबाय इउकेनिल' थांबाय आङो हाखु दाखु बख'बायना बेगनिफ्राय ओमफ्राय मोनसेल' थांबाय मोनसेखौ मोनासै जेबो नङा नेक्स्ट लेभेल नालाय नेक्स्टआव 100% लोगो हमना होथारगोन नायबाय था 100% खा बियो थांनोसै जोङो आरो मोनसे खौरां र' जेब्ला फार्स्ट बाबु भैया UK07 अनुरग बिथाङा माने फार्स्ट जोंनि क'क्राझाराव फैदोंमोन माने आसामाव आरो ना बे समावहा माने बियो बुंदोंमोन आरो ना एकदम लोगो हमनो बाट लोगो हमासै आं बेखौ बुंखादों आं नेक्स्टआव जेरैबाबो लोगो हमगोन थ' फाइनालि दिनै लोगो हमनानै आङो सेल्फिबो लाबाय भिडिअबो लाबाय ब्लगबो जाबाय बास झाका दा नेक्स्टआवहा 100% आं बिकासखौ नायबाय था नोंथांमोना नुलांगोन